खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ आसामनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय आसामनि मोनद' हारिनो एसटि होनो GOM नि थामहिनबा ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टनि गेजेरजों आसाम सोरखारा लानाय थांखिनि सायाव सिसिट'आया GOM नि बिबानगिरिफोरजों जनता भवनाव सावरायदों। आसामनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव मैया ग्रुप अफ मिनिस्टार थामहिनबा GOM नि बिबानगिरिफोरजों सिसिट'आनि मोनसे गेदेर हानजाया दिसपुरनि जनता भवनाव गुवारै आरो गोथौयै सावरायनाय जायो। आसामनि थागिबि ट्राइबेलफोरनि इयुन रैखाथि थामोनथाय आरो संबिजिरारि मोनथायनि सायाव बिथा खालामनानै गोख्रों आरो गोथौयै सावरायनाय जायो आरो सावरायनायनि गेजेरजों माखासे थांखिफोरखौ आजावनाय जादों। बेफोर थांखिफोरा जादों सिसिट'आया GOM आ मोनद' हारिनो एसटि मोनथाय होनो गथायनाय रिपर्टखौ थोंजोङै गनायनो हाया होननानै ग्रुप अफ मिनिस्टारनि मासिगिरि डक्टर रनज पेगु बिथांनो रोखायै फोरमायनाय जायो। आरो नैथियाव दङ आसामनि बांसिन सुबुं अनजिमा आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय मोनद' हारिफोरा एसटिनि मोनथायखौ मोनोब्ला थाखानाय ट्राइबेलफोरा दि खहा जागोन बे बाथ्राया अरायबो रोखा। बे बाथ्राया GOM नि रिपर्टआवबो रोखायै बेरखांदों आरो GOM नि मासिगिरि डक्टर रनज पेगु बिथांनि बुंथिनायजोंबो सावरायनायाव रोखा बेरखाङो। बेनिखायनो GOM नि रिपर्टनि सायाव रोखायै बिजिरसंनो थाखाय सिसिट'आनि बानजायनायाव आयेनारि रोंग'सा गोनां आयेनगिरिफोर आजिरा मोननाय गोजौ थाखोनि खुंथायारि मावख'गिरिफोर आरो रोंग'थि गोनां गागि नोगोरारिफोरखौ लानानै मोनसे एक्सपार्ट कमिटि दानाय जागोन आरो एक्सपार्ट कमिटिया मोजाङै संदाननानै दान मोनसेनि गेजेराव GOM नो मोनसे गोख्रों सुबुरुन गथायगोन। थामथियाव दङ GOM नि रिपर्टनि सायावनो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायजों सिसिट'आया फिन सावरायफिननो थांखि लायो आरो बे रोखोमसे थांखिखौ लानानैनो मोनसे नंगुबै बुंफुरलु दिहुननायखौ गोख्रोङै नोजोर होनानै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांनि नुजाथिनायाव गोजौ थाखोनि सावरायनो थाखाय सिसिट'आनिफ्राय गोख्रोङै नारसिननाय जायो। बे गोनांथार सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लायो फारियै मानगोनां आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, उमेश दैमारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथांमोना बाहागो लादोंमोन। थांनाय माखासे सान सिगाङाव BTC सेक्रेटारियेटआव बुफाय बुसि खालामनो थाखाय मन्थ्रि UG ब्रह्मआसो थुलुंगा होदों होननानै बाथ्रा बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। आसामनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्म आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव गोख्रों अजद होबावदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। बिथाङा अजद होनाय बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगाङाव BTC एसेम्ब्लियाव हाबनानै बुफाय बुसि खालामनो थाखाय बिथोन होग्रायानो जादों मन्थ्रि UG ब्रह्म। मन्थ्रि UG ब्रह्मयानो जेन-जेटनि सोदोबखौ बाहायबाय थायो। BTC ओनसोलाव जेसेबां दावराव जादों, जेसेबां फरायसा फरायसुलिफ्रा सोमावसारदों, बिसोरनि गुदियाव मन्थ्रि UG ब्रह्म आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि लोब्बा दं। बे जाथायनि नायबिजिरनो आरो एक्सन लानो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायदों। बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारिया। मैया आसाम सोरखारनि गिबि मन्थ्रि उद्यमिता अभियान आसनिनि गेजेरजों तामुलपुराव गोबां आइजोफोरनो 10,000 राङै अनसुंथाइ महरै चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै एबसु आरो UPPL दोलोखौ गोख्रों रावजों सोंखारिदों हाग्रामा महिलारिया आरो गावखौ बुथारनो नागिरबाय थायो होननानै बिथाङा बुंथिदों। एसेम्बली जितु हলত सोमाय पेलाय जितु एक्टिविटी কৰিছে ইহঁতে কোন হয় আফচু ল'ৰা হয় না নহয় এইটো আমি নাজানি নাকি আফচু ল'ৰা আমি জানো UPPL বা আফচুৰ কথাটো হ'ল এই হাগ্ৰামা মহিলাক শেষ কৰিব লাগে আৰু মোক বিচাৰি থাকিবলৈ মোক বিচাৰিছে কি কাৰণে আলোচনা কৰিবৰ কাৰণে বিচাৰিছে না মাৰিবৰ কাৰণে বিচাৰিছে এইটোতো স্পষ্ট কৰিব লাগিব কথা এইবিলাক মুঠতে ভাল নহয় আফচু আৰু UPPLৰ মতলবটো ভাল নহয় একদম খুব বেয়া মুঠতে আজি হয়তো তামুলপুৰ কৰিব পাৰে এক সপ্তাহ পিছত হয়তো ওদালগুৰি হয়তো ক'তবা গড়েশ্বৰ হয়তো ক'তবা শালবাৰী হয়তো ক'তবা মুছলপুৰ মুঠতে এইটো ৰুটিন আছে ইহঁতৰ মুঠতে একদম BTCত গণ্ডগোল কৰি পেলাই চেতলা বেলা কৰাৰ মানে ব্লু প্ৰিণ্টটো ইহঁতে কৰিছে অলৰেডি যিমানেই নকয় কিয় ডিফেন্ড বৰ আপুনি
হয় স্পটত নাই, আপুনি নাই, আমি জানো আপোনাক দেখা নাই, কিন্তু আপচু ল'ৰাবিলাক আছে, ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ওলাইছে, আপচু অফিচৰ পৰা ওলাইছে, যিসকল ধৰ্ণা দিছে সিহঁতে আপচু অফিচৰ পৰা ওলাইছে, ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ওলাইছে। এইটো আপচু জড়িত নাই বুলি ক'লে কেনেকৈ হ'ব? तामुलपुर जिल्लानि मटंगा सगाव बिटिसि इएम बेगम आक्तारा आहमेदनि हेंथायै एबसुनि गोख्रों खुद्रिसारनाय। बिटिसिनि इएम बेगम आक्तारा आहमेदनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय दखरा एबसुनि मावथिफोरा। थांनाय माखासे सान सिगाङाव बेगम आक्तारा आहमेदा एबसुनि सोमावसारनायखौ सोंखारिनायजों लोगोसे जोंनि माहारियारि आफाद एबसुनि सायाव गाज्रि रावजों बानबुंथाय होदोंमोन। बिथांजोआ एबसुनि सायाव बेफोरबादि सोंखारिनाय बाथ्राखौ लानानै तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय दखरा एबसुनि मावथिफोरा जथायै बेगम आक्तारा आहमेदनि मुसुखा सावनानै मोनसे धरना हाबाफारि लायो। बर' हारिनि फारसे जेबो बिहोमा गैयै जोंनि मुंख्लंफोरनि थैजों सोरजिजानाय बिटिसि हायुङारि गौथुमाव जिरायनानै एबसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायनायजों लोगोसे गोरोन्थिनि थाखाय थाबैनो निमाहा बिनांगौ होना गोख्रों रावजों खावलायो तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि जीवन जिउ बसुमतारिया। रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना साननैनि दावबायनाय हाबाफारिखौ लानानै भारतआव सफैबाय। बृहस्पतिबारखालिनि मोनाबिलियाव एबा मैया अख्रां लामाजों सफैनाय हादोरगिरिया दिल्लीनि पालम बिरखं गाथोनाव ओंखारदों। बेनि उनाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बिथांखौ बरायदों। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनि फेब्रुवारि दानाव रासिया इउक्रेन दावहा जानायनि उनाव रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना गिबि भारत दावबायनाय जागोन। बेनि सिगां 2021 मायथाइनि 6 डिसेम्बराव रासियानि हादोरगिरिया 21थि भारत रुस बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानो फैदोंमोन। मख'नो गोनांदि शुक्रबाराव एबा दिनै जानो गोनां 23थि भारत रासिया बोसोरारि जथुम्मायाव बिथाङा बाहागो लागोन आरो मैया मोनाबिलियाव सफैनाय लोगो लोगो गोदान दिल्लीयाव बिथांखौ नेमखान्थि बादियै बरायो आरो मावख'आरि सावरायनाया जागायनायनि सिगां बिथांखौ नेमखान्थि बादियै बरायनाय जागोन होनना मिथि मोनदों। माखासे ड्राग्स जगायग्राफोरा फेग्रा मुवानि फालांगिखौ बांहोनो आरो सामलायनो थाखाय भारतनि रेलवेखौ सुबिदा गोनां बिजों महरै सायख'दों। सानफ्रोमबो एबा मोनफ्रोमबो आरपीएफ एबा जीआरपी हान्जाफोरा पेसेन्जार ट्रेनफोरनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे गुबुन गुबुन सिखाव फालांगिरिफोरखौ हमनो हाबाय थादों। बेबायदिनो फिन आरोबाव आरपीएफनि हान्जाया बेलासियाव लामदिं रेलवे स्टेशनाव थांनाय सानखालि राजधानी एक्सप्रेसआव सिग्रोमो आरो सिग्रोमनायनि गेजेरजों बिथांमोना ट्रेननि A4 कचनिफ्राय 11 साबोननि बाक्सुआव सोनानै दोननाय हिर'इन गोनां गंसे ट्रली बेगखौ जब्द खालामो। रेलवे पुलिस जीआरपीआ रेलगारियाव अपारेशन खालामनानै पवन कर्मकार मुंनि सासे लाइमोनखौबो हिर'इनजों लोगोसे खायो। सानसेयावनो लामदिं स्टेशनाव आरपीएफ आरो जीआरपी हान्जाफोरा आलादा आलादा अपारेशन खालामनानै 30 लाख रांनि ड्राग्सखौ बोखांनो हायो। सोरखारा ड्राग्सनि हेंथायै जेसेबांखि गोख्रों जाया मानो ड्राग्स फालांगिरिफ्राबो पुलिसनि सांग्रांथिनि आंखालनि खाबु लानानै रायजोआव लांदाङै ड्राग्स फालांगि खालामगासिनो आरो ओनसोलाव गोबां बेफोरबायदि फालांगि खालामनाया जाबोगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। मिरुनि रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारामना मोनसे खौरां दैथायहरदों। सिगारेटखौ खम बेसेननि जानो मोननाय नङा होनना बिथाङा लकसभायाव मिरु आबगारि सोदांनाय बिल 2025 सायाव सावरायनाय समाव मिरु रांखान्थि मन्त्रि बिथाङा सोरखारनि बे थिरांथाखौ फोसावदों। मख'नो गोनांदि मिरु सोरखारा गुबुन मोनसे बिलाव सिगारेट आरो सिगारेटजों सोमोन्दो थानाय मुवाफोरनि एक्साइज डिउटिखौ बांहोनो थांखि लादों। सोरखारा बेफोरबादि दिहुनजानाय बेसादफोरनि सायाव बांसिन टेक्स जाबसिनो बिथांखि लादों। सिगाङाव सिगारेटनि सायाव टेक्स होनाय जायोमोन, जायखौ सिगारेट सोबग्राफोरनि अनजिमाखौ खमायनो थाखाय बोसोरफ्रोमबो बांहोनाय जायोमोन। बे आयदानि सायाव रांखान्थि मन्थ्रिया बुङो दि जों थारैनो सिगारेटखौ खम बेसेननि जानो लुबैया। बेयो मोनसे सावस्रिजों सोमोन्दो गोनां जेंना, बेनिखायनो बेयो खाजोना आरो बेसेनावबो गुबुन गुबुन जानांगौ। बेनि अनगायैबो जीएसटीखौ बांसिनै 40% थि खालामनो हायो होनना बिथांजोआ दाबि खालामदों। मैया पार्लियामेन्टनि गोजां बोथोरनि जथुम्मानि 4थि सान सदननि सावरायनाया फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायदोंमोन। मैया पार्लियामेन्टआव गोबां गोनां आयदाफोरनि सायाव सावरायनायबो जायो।
थांनाय साननैनिफ्राय बेरेखा हान्जाया सियार आरो बन्दे मातरम बायदि आयदानि सायाव सावरायनो दाबि खालामगासिनो दंमोन, जेराव बेरेखा दोलोनि गोख्रों दाबिखौ लानानै सोरखारा बे दान्थे-बिदान्थेनि गोनां आयदाखौ लानानै सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। सदननि जेंनाखौ फोजोबनो थाखाय खुंथायाव थानाय आरो बेरेखा दोलोफोरनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोनो नाजादों। एसआइआरखौ लानानै खुंथायाव थानाय आरो बेरेखा दोलोनि गेजेराव सोमजिनाय जेंनाया सुस्रांजाबाय, जेराव मोनसे बिल जायनि थांखिया जादों हादोरनां रैखाथि आरो सुबुं सावस्रिनि खरसाखौ सुफुंनो थाखाय रां बुथुमनाय आरो जर'खा मुवा आरो बेजों सोमोन्दो गोनां मुवाफोरखौ बानायनाय एबा दिहुननायाव बाहायनाय आगजु। बर'दिन आरो गोदान बोसोरनि जर'खा अफार होदों। उदालगुरि जिल्लानि थाखाय गोजोनथाव खौरां। बोथोरनि फोरबोजों लोगोसे नोंथांमोननि गारिखौबो एसे देलायहोनो हागोन। उदालगुरि जिल्लानि के गयारि अट'मबाइल गालमा सिबिथाय मिरुआ गारि फाहामथाय आरो सामलायनायनि थाखाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों खाबु। 200 रांनिफ्रायनो जागायनानै गारि फाहामनाय आरो सामलायनायनि खाबुखौ लानो हागोन नोंथांमोना। मबाइल, गारि फोसाबनाय, कार पेन्टिं आरो डेन्टिं, उइल एलाइनमेन्ट आरो बेलेन्सिं आरो गोबां खाबुफोरखौ मोनगोन। गासैबो सिबिथाय एबा फाहामनायाव 10% रेहाय होनाय जागोन आरो बेसेन नाङै गायसननाय जागोन। जुदि नोंथांमोना मख'नाय खाबुफोरखौ लानो गोसो, अब्ला नोंथांमोना 6901 आव फोनांजाब खालामनो हागोन। कास्टम बसुमतारिया एबसुखौ सोंखारिनायनि फिनजाथायाव जारबारि दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि रतन हाज'वारिया गोख्रों बिबुंथि होदों। इनस्टिगेसन आरो इनभल्भमेन्टनि फारागखौ जानांगौ कास्टम बसुमतारिया मिथिया। एबसुनि संबिजिरनि बारगा हाबा मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय एक्सपेल खालामजानाय मानसिया दिनै एबसुखौ जिरायना थानो थिनलायनाय सोर बे कास्टम बसुमतारियालाय? हाग्रामा महिलारिया एबसुखौ जोनोम होआखै, एबसुआसो हाग्रामा महिलारिखौ जोनोम होदों। बे बाथ्राखौ बुंदों रतन हाज'वारिया, जेराव थांनाय बावैसो सान सिगाङाव बिटिसि सेक्रेटारियेटआव जानाय जाथायखौ कास्टम बसुमतारिया एबसुनि आखाइ दं होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै दिनै बेनि सायावनो गोख्रों फिनजाथाय होदों आरो कास्टम बसुमतारिया बुंदोंमोन एबसुनि आफादगिरिखौ बिबान एंगारनो बिथाङा खावलायदोंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै दिनै रतन हाज'वारि बिथाङा गोख्रों फिनजाथाय खालामदों। उदालगुरि जिल्ला भेटेरिनारि मावख'आ भेटेरिनारि डक्टर रफिकुल इस्लामनि हेंथायै नायबिजिरनायखौ फोसावदों। भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेन्ट (BFA) रफिकुल इस्लामआ रौतानि आमिनपारा गामियाव गावखौ सोरखारि मि-जुनार बिफाननि डक्टर होनना सिनायथि होना मानै मोसौखौ फाहामथाय होदोंमोन। नाथाय मोसौनो एक्सपायार डेट थांनाय मुलि होना फाहामथाय होनायनि जाउनाव मोसौआ थैदोंमोन। बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो फोसावदों, जेराव उदालगुरि जिल्ला भेटेरिनारि मावख'आ बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो बिथोन फोसावदों। हरनि समाव मंगलदै सिनेमा हलनि बिगुमानि जिउ खहा मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायजों। बुधबारखालि मोनायाव मंगलदैनि 2 नं बेसबारानि तेलिसुबायाव जायो बे गिख्रंथाव जाब्रबथाया। फुंबिलियाव ब्रेकफास्ट खालामनो फैनाय सुबुंफोरा नुनो मोनोदि जेराव दैजों बुंफबनाय फुख्रियाव सासे सुबुंनि गोग्लैना थानाय गोथै सह'खौ नुदोंमोन आरो गंसे बाइकआ सेरावनो गोग्लैनानै दंमोन। थैनाय सुबुंखौ मंगलदैनि नाहरबारिनि श्यामल शर्मा होनना सिनायथि मोननाय जादों। श्यामल शर्माया मंगलदै ड्रिम थियेटार सिनेमा हलनि सामलायगिरिमोन। हरनि जोबथा दिन्थिफुंनायखौ फोजोबखांनानै ड्रिम थियेटाराव अपारेटर महरै खामानि मावबाय थानाय श्यामलआ हरनि 12:30 रिंगायाव नाहरबारियाव थानाय गावनि न'आव फैदोंमोन। बाइक सालायबाय थानाय समाव बिथाङा बै जायगायाव जाब्रबथाय जादोंमोन आरो लामा सेराव दैजों बुंफबनानै थानाय हाखराव बिथाङा गोग्लैनानै जिउ खहा जायो। फुंबिलियाव माखासे सुबुंफोरा लामायाव मबाइल फनखौ नुदोंमोन आरो एसे सोरगिदिं नायहरनायनि उनाव बाइक आरो दैजों बुंफबनानै थानाय हाखरनि सिङाव गोग्लैना थानाय सुबुंखौबो नुनो मोनदोंमोन। लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा मंगलदै पुलिसनो खौरां हरो आरो गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरो होनना मिथिहोदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।